बे आदाया जाबाय हिनजाव गोनांखा आरो माने हिनजाव थाखानानैबो बियो माने बेलेग हिनजावफोरजों सोमोन्दो लाखिदो आरो देहायारि सोमोन्दो बा रिलेसनशिपाव दं आरो बेफोरखौ मा बुंनो आरो बे आदा मोखो थाद बिदि जानाङालै माने हिनजाव थानानैबो माने बेलेग हिनजावफोरजों माने सोमोन्दो लाखिनाय बा रिलेसनशिप थानाय बा देहायारि बा फिजिकेलि रिलेसनशिप खालामनाय बियो मोजां जायाखै आरो आदानिया आयाव बिनिखायनो जामारनांगौ माने हिनजावफोरा बिराद स्ट्रिक्टलि जामारनांगौ आरो हौवाफोरखौ बिराद सन्देह खालामनांगौ गोजान जायगायाव थांबाबो बा जब मावबाबो साख्रियाल मावबाबो थाब फाखानांगौ आरो हौवाफोरखौ गारनाङालै बिराद आन्दोआव बिराद लेथ्रा खामानि मावो आरो हौवाफोरा बेखायनो माने हिनजावफोरा माब्लाबाबो हौवाफोरखौ गारनाङा आरो बिराद स्ट्रिक्टलि जानांगौ आरो हिनजावफोरा माने बेलेग जायगाफोराव जब मावबाबो माने हौवाफोरजों थाहैफानांगौ आरो ओरैनो गारनाङा हौवाफोरखौ हिनजावफोर आयाव बे आदाखौथ' मा बुंनो आरो इमान समायना गावदांदां हिनजाव दङ अब्लाबो माने बियो गुबुन हिनजावजों माने सोमोन्दो लाखिदो आरो देहायारि फिजिकेल रिलेसनशिप लाखिदो आरो बिदि जानाङालै आदा आयाव नोंसोरनिफ्राय मा सोलोंगोनलै दानि यां जेनेरेसनफोरा बा इयुन जोलैफोरा मा सोलोंगोन नोंसोरनिफ्राय आयाव थाद बिदि जानाङालै हौवाफोरा बिराद गाज्रि खामानि मावखामायोलै सिं माने बुंनो हाया आरो बिसोरो आयाव बिसोर इमान गोजानाव जब मावो साख्रियाल मावो बा मायाबाफोर खामानि मावनो थाङो आरो बेयाव माने बिराद सन्देह खालामथावनो गोनां आरो माने गावनि हिनजावा माने बिराद सन्देह खालामनांगौ आरो माने स्ट्रिक्टलि खालामनांगौ नखय बे आदाया बोरै सिं गाज्रि खामानि मावखामादों नखय हिनजाव थासे थानानैबो फेमिलिफोर थासे थानानैबो माने बियो माने बेलेग हौवाजों बेलेग हिनजावजों बोरै सोमोन्दो लाखिदो आयाव थाद आरोबा बेसां दङ बेबायदि सिं खामानि मावग्रा माने सिं माने बेलेग हिनजावफोरजों सोमोन्दो लाखिग्रा फिजिकेल रिलेसनशिप लाखिग्रा बिराद गोबां दङदां आरो बिनि अनगायैबो माने गासैखौबो सोराङाव नुजोबाना बेखौल'सो सोराङाव नुबाय मादैयाबो माने मादै बा बाजैया माने बिराद स्ट्रिक्टलि जागोन आरो माने गावनि हौवाखौ बिराद माने जोथोन लायो बा केयार खालामो बेबायदि जानांगौ बिनिखायसो माने मिथिदो आरो बेखौ स्ट्रिक्टलि खालामामोनबा माने जोथोन लायामोनबा मा खालामदों मा थादों खबर लायामोनबा माने बियो मिथिनाय नङामोन आरो गावनि हासबेन्डखौ माबायदि खामानि मावो सिं दायो मिथिबाय आरो बेबायदिनो जानांगौ साबास बेबायदिनो जानांगौ हिनजावफोरा दे